आंनि टेनसनानो जोबा जाथारबाय माने टेनसना खदाय सानजौफुङाला फुंनिफ्राय सानजौफुङालासे कमियो आरो बेलासेनिफ्राय हरालासे आरो बारायफिनो मानोना जोंनि बुरैनि लोमजानाया हामा जाथारबाय आरो भगबान मा बुंनो आरो मुलि जायै बेसरायाबो बिराद खस्थ' मोनबाय मुलि जाबाबो हामलिया आरो आपेल आनार बेफोरबायदि फ्रुइट्सबो जाहोबाय थायो थेवबो थाबखौनो हामथारलिया नोंथांमोना आशीर्बाद हर नुबाथाय एसे गाज्रि नाङो मानसिया बाय हामबाय गालखाबा बाय बारिबाय टेनसनाव नै सासेया बेमारिया माबायदि जना दङ नाय हेलो कैसे है ठीक है यार स्ट्रं रहो स्ट्रं थानांगौ स्ट्रं गोसो गैया जाबाय थांनो लुगैबाय न'याव आङो इयाव थानो बासोबाय सोरबा लांफायाबा आङो थांफागौमोन थानोथ' आंबो बाबा यार टेनसना बहुत जायोना इसोरनि सारे टेनसना जोंनि उपराव बारा गोलैयो मानोना जोंनिया डिउटिबो खालामनायनि लोगोसेयाव न'खरखौबो नायनांगोन खस्थ' जादों खानसि सुबाय थानांदों न'फोरखौबो इनो लिरबाय थादों एसे खामानि मावनाय आरो बास बुंनायनि कारणे थेंक इउ अफिसावबो थाङो एसे खांसि हानायालासे बाय बांला सुनायो आरो न'खौ बाय बांला साफा खालामना होयो हानायालासे आरो मावनोथ' बायो आरो आं मा गाव मावनो बायो बेनोनो मावनो होनो गोसो जायो मानोना गाव मावबा बाय बडिफोरा फिट थायोना फिटनेस लाखिनो कारणे बाराद्राय उरुना थाबायबा मानसिनि बेमारा बारा जायो दुर्बला बारा जायो बेनिखायनो आं बुङो गावनो खामानि माव गावनो जा गावनो खांसि सु गावनो आरो दुगैथ'नो हायाखै दा सिरि खानसे दुगैनानै आरो गावनि लोमजानायखौ बारायना लादो खमसे खम 1 माह जासिगोन बिनि गुजुनाया मुलि जाबाय थादो मुलि खानसे जायो खाननै जाया सिरि बेनि उनाव मालाबा स्टिम लानो होयो खानसे लायो हप्तासे लाया यार लागातार लायाबा माबायदि हामनो बेमार लागातार लानांगोन बेनिया बेयावनो आरो कमिया आरो माबायदि नांगौ लोगोफोर कमेन्ट खालाम बाय हामबाय आरो मानसिया ओंखागोन नोंहा बेमार आजार जाबा मानसिया जानाय लोंनायाबो बाय कमि जायोना न'आव थांनो लुगैबा मा जानो न'थ' आंबो थांनो लुगैदो दा ट्रेनाव थांनोबो एसे प्रब्लेम ना ट्रेनाथ' गेजेर सोलिबाय थादो बाट जानिया बेटा सासे दंना फिसा थ' बेटायाथ' आरो ट्रेनाव जना थाबाय बिथ' जना थाबाय दा बिथिंनिफ्राय बिथिं खारग्लुंबाय थागोन दांग्लुंबाय थागोन दाय नौका मायबाफोर दांनानै जानो जोंफोरानो गियो आरो बे गथ' फिसा मानसियाथ' दांफ्लांना मायबा मायबि जाफ्लांनानै जुदि बाइक गुजुफ्लांबा जोंनि ट्रेनाव खाननैनि जार्नियाव बहुत टेनसन जागोन बाय एयार थांबाबो एयारपर्टआवबो बहुत आरो जटिल ना इमान टाइम बर्डिं कमसे कम 2 घन्टा 3 घन्टा खस्थ' आरो थांनायावथ' जेबो प्रब्लेम गैया यार प्लेनाव उथिनायनि उनाव कुनु प्रब्लेम गैया अनलि 45 मिनिटल' 45 मिनिटावनो जों न'आव मोनहैयो खिन्थु बे 45 मिनिटनि सिगाङाव बहुत हारेसमेन्ट जायो आरो ट्रेनाव थां गारियाव थां बेनि उनाव बर्डिं बनाय बेग चेक खालाम बेनि उनाव ओंखारनायनि उनाव न'आव मोनहैनायावथ' 1 घन्टानि रास्ता मोनहैनायनि उनावथ' फ्रि बाट जितु कन्डिसन ना दा जोंफोरा फ्लाइटआव थांबाबो जोंफोरासो थांबाय और न'खरनि मानसिफोरा जोंनिया आइमु दोङो बाबा दोङो ना थ' आइमु बाबामोननि एसे बयस जाबायना बिसिनावबो जुदि सनोबा बा बिसिनावबो जुदि जाफ्लाङोबा एसे बयस्थ मानसिनि कारणे गिनांगौ आरो मानोना बयस्थ जानायनि उनाव मानसिनि इम्युनिटिया एसे डाउन जायो इम्युनिटि लेभेला डाउन जायो स' जिकुनु बयस्थ मानसिफोरनियाव जानायखौ जों नागिरा आरो मानोना जोंनि आइ आफा जोंखौ जन्म होनाय जों बिसोरनि कारणे गावनि बिखा बिख्लो थ' बिसोरबो जोंनि कारणे बिखा बिख्लो थ' बिसोरखौबो जों केयार खालामनांगोन बायर'डबो आं बाबामोनखौबो लिंहरबाय दंमोन आरो गारिखौ लानानै फायनानै लाना थांफायनानै बेयावबो एसे रिक्स दङ ना लामा बायर'ड थांनायावबो आङो बायर'ड जोङो थांनो हायो बाट बायर'डआव बहुत रिक्स दङ दा दिनैनि दिनाव लकडाउन सोलिबाय थादोंना मानसिफोरनि दिमागाना डाइभार्ट जाजोबना दङ दा मायबाफोरबो जानो हागौ इन्सिडेन्ट जानोबो हागौ जायाबो जानो हागोन सन बेफोरबायदि नेगेटिभ थिंकिंआ गाज्रि दिसन थेवबो नेगेटिभ मालाबा लाबनो गोनां जायो गावनि न'खरनि प्रिकसननि कारणे सेफटिनि कारणे जेरै हराव ट्रेभेल खालामबा रास्ताफोराव सोरबाफोर हावग्रिबा बा मायबाफोर जायोबा नङा होमबा थ' असिनाखि रास्तायाव एसे गिनांगौ आरो बाहेर स्टेटफोराव ना आसामनि मानसिखौ नुबाय एसे बाय माबा खालामो आरो रिएक्सना बेलेग जायो
बेनि थाखायनो हरफोराव ट्रेभेल खालामनो बा बायहेराव ट्रेभेल खालामनो बायो आरो सानावथ' प्रब्लेम गैया बाट हरफोरनि गारनो एसे गिनांगौ आरो लोगोफोर सोरबाफोर लांफैनो हायोबा लांफै नाङा रावबो फैनाङा रास्तायाव थखनदो पुलिसफोर दंजागोन आंखो आरो फिसालाखो लांनो हायोबा लांफै बि थाङा हेगार हरखायाना नोंखो बायहेराव हेगार हरा जिथिया सिटुएसना नर्मेल जागोन अब्ला थांगोन ना बयबो माने थांनाय खेबसे भिडिअ आंखो बिराद हेल्प खालामदो आरो ना बयबो सानैसो आब'मोन आब' आरो आगै सानैसो आङो बिराद माने बेदर बयलार बेदरखो ओमफ्राय आरो गाइखेर बेफोरखौ जाफ्लांबाय दङमोन आरो ना एसे बोलो फैथों होननानै बिनानावमो बिफंमो आरो आंनि आंगो लोगोफोर गासैखौबो बहुत थेंक इउ यार मोजां कमेन्ट खालामनानै एडभाइस होनायनि थाखाय मानोना नोंथांमोना मोजां एडभाइस होनायनि थाखाय दिनै इनि हेल्थआ थब रिकभार जाबाय दोङो मानोना बियो ना जेथिया टाइफयड जादों स्टार्ट जादोंमोन आं बिखौ रेकमेन्ड खालामदोंमोन आरो गाइखेर लोंबाय बडिफोरा हेल्थफोरा थबनो प्रग्रेस जाथों हामथों ना टाइफयडआव गाइखेर टाइफयडआव गाइखेर लोंनाङानो बा बयलार बेदरफोरखौ एसे खम जानांगौ आरो ओमफ्राय लकेल बेदरफोरखौ एसे थाव खम होनानै जाबा जाजायो खिन्थु बिनो जेब्ला माबा जादों ना टाइफयड जादों बिदिनिफ्रायसो बारा बयलार आं लाबोनानै जाफैबाय थादों बे हामा आरो नोंथांमोननि एडभाइसआव बि जानाया एसे कन्ट्रोल जादों गाइखेर लोंनाया एसे कन्ट्रोल जादों जायनि जाहोनाव दिनै बाय पार्सनेलि रिकभार जाबाय दोङो बेनि थाखाय बहुत थेंक इउ गिनाङा बी कन्फिडेंट गिनाङा आरो बि माबा आंखौ कर'ना टेस्ट खालाम आं कर'ना जादों जागोन कर'ना जाबाथाय न'खरनि मानसिया जा बेटा दोङो आं गासैबो सनजोबबायमोन थेवबाबो आं बिराद थानो बाबायनियाव हारसिंनो एकदम माने संनाय बिथ' संनो रोंथ्रा आरो आं हारसिंनो संबाय थानाय आरो आं संनायखौनो आं गावनो जानाय बासिनाय जाबाय आरो एखेबारे माने मालाया संना होनायखौ आं जानो लुबैदों बिराद आं गाव संनायखौनो आं गावनो जानो बानाय जाबाय ओंखायनो माने बिराद न'आव थांनो लुबैदों आरो बिराद गोसो जादों न'आव थांनो लोमजानाय मानसियाथ' गाव मा होनो लोमजानाय मानसिया ना गोदान बुस्थु मोजां बुस्थु बहुत जानो लुगैयो बिदिनो बेबो जानो लुगैदों आरो मालायनि संनाय आरो बाय एसे थाव मस्लानि बुस्थु बाय जानो लुगैनाया खिन्थु दा माने न'नि बुस्थुफोरखौ लुगैदों आरो दा ना जानो न'नि बुस्थु माने जेरै मेस्टा जाबाय मेस्टा लाव बिजौ लाव बिलाइनि बिजौ ओमफ्राय आरो औवा मेवाइ बेफोरखौ जानो लुगैदों आरो बिराद दाखालि साननै सानथामसो आङो रागा जोंनानै मुलिखौनो जानो गारबायमोन आं मुलिखौनो जायाखैमोन दाखालि साननैया रागा जोंनानै आरो मुलि जाबाल' हामो मुलिया जोबबानो आरो जाफिनो होननानै मुलिखौ लानानै फैबाबो आरो जायालासिनो आङो गारना दोनबाय एकदम माने थांनो हाला आरो गोलियां बुजायबाय थायो बेसेबां एडभाइस होयो बिखौ बेसेबां एग्जाम्पल होयो संलाय जालाय बिथिं आरो आखामबो संख्रैबो मैगङाव संख्रैबो जाना दं दा नोंनि हिमोग्ल'बिनाबो खम थ' हिमोग्ल'बिन खमाव जुदि संख्रै जाबाय थायोबा आरो एकदम माने मैगङाबो दैब्रु भाजायाबो दैब्रु एकदम दैब्रुखौनो जाथाबाय थारो मैगं दैब्रु जानांगो और थाव मस्लाफोरखौ एसे खम होना जानांगो बे टाइमाव सिरि ओंखाम सिङाव एसेनाबो लानो हाया इदो मानो जानांगो संख्रै जाबा संख्रैया ना थैखो नष्ट खालामो थैखो बरबाद खालामो एसेबां संख्रि नाङि ओंखाम जाबाबो उदै गाज्रि जायो तब नहीं यार टाइमली जुदि दै लोंबाय थायोबा जानाय लोंनाया जुदि टाइमली मेंटेन खालामोबा माब्लाबाबो बेमार जानो हाया मिथिबाय माब्लाबाबो बेमार जानो हाया जानाय लोंनाया इनिया आगोलावनो बुंबायसो दुखु मोनो जानाय लोंनाय टाइम टेबोलफोरा फिक्स नङा आरो आंनाल' नङा जेसेबां हाबा जानाय हिनजाव मानसिफोर दङ ना आइजोफोर दङ बयनोबो बे सिटुएसना एखे दिनै नै हाबा जाखांनायनि उनाव प्रेगनेन्सि डेलिभारिनि उननिफ्रायनो बिनिया मोनसे हिमोग्ल'बिननि प्रब्लेमा जाखायो बयनावबो बहुतनियानो जायो एडभाइसथ' बिराद होनो रोंगो बियो खिन्थु गाव फिजिकेल मेंटेन खालामना लाखिनो रोङा देख हजमला जायो हजमला जाबा मा भिटामिन थोरै मोनगोन उदैनि जिमान
mana udayaव जिमान स्टोर जाना थानाय एनार्जि गासैखौबो हजमलाया खतम खालामो बेखौ जाना गाहाम मोनो मोजां मोजां जितु भिटामिन काजु किसमिस बेफोरखौ जानायनि जायगायाव बिसोरो हजमला जायो हजमला जानानै गासैबो देहाखौ नस्थ' खालामना लादो दिनै 96 ल' फैदो दिनै 96 फैदो और नै दांनानैनो थान्दा मोनदों मानसिखौ बे टाइमाव ना दांबाथाय आंखौ दांबा गरम मोनो गुदुं जायो माने एकदम नर्मेल जाबाय दा और गाबोन लासे नोङो जाथारबावनांगोन मुलिखौ गाबोन लासे पूरा जाबाथाय फाइनल इयो प्राय हामसिगोन हमना ला खावब्ला खावब्लि गोमोरलायनोसै रावबो लांनो फाया मिथिखायो आब' होननानै बाजै होननानै लानो फैनायनि उनाव ना रास्तायाव पुलिसफोरा फैट'नि होगोन नोंफोरा थांबा थांनो हायो सनिनिफ्राय बेनार लगायनानै फर्सनि माबा मोनसे टाइप्स अफ कोड वार्ड बेफोरबायदि थांबा थांनो हायो बाट थांनो लुगैया आरो मानोना जों थांनायनि मुभमेन्टआव जुदि जोंनि लोगोसेयावनो जुदि गामिनि मानसिफोरा बा न'खरनि मानसिफोरा प्रब्लेम जानांगौबा गोसो बहुत दुखु नांगोन बेनि थाखाय थांथ'वा जों गावसोरनो खस्थ' जानानै थाथ'गोन आरो साननैसो लोगोफोर गोमोर लाइटनि खावब्ला खावब्लि खानैबो फैलायगोन गाबोन समनियानि गेजेराव फोजोबलायनि होनबा दिनैनि भिडिअखौ फोजोबनो गोसोआनो गैया बुंनोबो बोलो गैया हा फोजोबनो भिडिअ फोजोबनो गोसोबो गैला मोनसे एकदम आं गाबगासिनो दाख्लैनिफ्राय बिराद न' थांनो लुगैनानै माइखौ लिंगासिनो थौ होननानै थांगोन ना यार मोजां जानो सन दा पिसफुल जानो हो COVID-19 इफोरखौ जोबनो हो जोबनायनि उनाव थांबाय थागोन गिदिंबाय थागोन नो प्रॉब्लम अभी फिलहाल रहो ऐसे ही जब ठीक हो जाएगा सिचुएशन गासैबो नॉर्मल जागोन अब्ला थांगोन ना मा टेंशन लादों नोंथाङा चलो होमबा लोगोफोर गोमोरलायनोसै दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबलायनोसै लोगोफोर खुलुमबाय जय बर' हारिनि जय बाय बाय